Hello guys, khulumbai and welcome back to my channel. So नै जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि पुजा होनो नागिरदों आरो बाथौ दुमनो थाखाय नै खाथि जिरगासिनो दा। नालाय था लोगोफोर थांनानै टाइमानो गैला बाबु बामै बाबुआ उन्दुलांबाय। नै मालाय फंबाया फाथै हानदो ओंखाम गोरलैनि। आखाइ मोनसेखौ सोमावनो हायाखै नामा नों? मा जादो? भेक्सिन लानाया। अ मैया भेक्सिन लानानै थिखांनो हायाखै? बुसाइडखि लानाय? आगदा। बिराद सायोना? कर'नानि? तो नैबे पुराना बेराखौ सिफायनानै गोदान होनाय जागोन। मोनफैबायानो जोंहा देउरिया लिंहरदोंमोन पुजा होनो बेखौनो लिंहरदोंमोन मामाखौनो मोनफैलायलांबाय मालाय। हारसिं फैदों मामाया? थ' नै पुराना बेराखौ सिफायनाय स्टार्ट खालामबाय। आरो बेनि उनाव नै बिदि गोदान खाथि सोनानै गोदान बेरा होनाय जायो। आरो बे खाथिया माने जन्थु बे जरा दं न थ' इयो 18 जानांगौ आरो ना 18 जरा आरो मोनसे औवानिनो जानांगोन बे 18 जराया। आरो नै बिदि माइरं गोरलैखौ देनानै अन गुन्दै बानायनाय जायो। आरो नै जोंना दाउआबो रेडिखा बयलारा माथो थाम्फै बालायदो। जोंना नै मामा देउरिया सुरु खालामबायानो हेबनाय। औ दिनै ओंखाम गोरलै जानायनि थाब हेबाबा गोबाव जायोना। थाब हेगारहरनांगौ मामा ना बेफोरखौ? हगार हरनांगौ थाब होनांगौ। मोदाया फैगासिनो दङ नै सेराव। हेबगासिनो आंबो दुगैना लाबाय फ्रेश। मैगं हाग्राफोरा गिदिर नै जा। आखाइ साफा जायो मुदुफुल हाबा आरो नै जोंहा मामा देउरि आरो बेनि हेल्पारफ्रा पुरा रेडि खालामगासिनो पुजानि। बहुद आइटेम नांगौ जायो मा एकदम माथा गरम जालायलाङो आरो ना। आरो नै दानि देनाय ओंखाम गोरलैनि गुन्दैखौ मन्दिरावबो होनाय जायो बिदि आर्ट खालामनानै होनाय जायो। स' गाइस गासिबो रेडि जाजोबनायनि उनाव जोंना नै खुलुमनायनि सम फैबाय। थ' जों दा खुलुमसै गसाइखौ। आरो जोंना प्रिस्टआबो देउरियाबो माने जा आमायसो नालाय बिराद गोबाव मन्त्र रायखायो।
गाइस थ' नोंसोर रागा जोंनाङा दै ज' नुबाय दा लोगोफोरनि बेसे गोबाव मन्थ्र रायखायो आरो बेनि उनाव इसिं न'आव माइनावखौ बिदि बावनाय जायो आरो बे जाबाय फारौ फिसा जोंहा खियान बाबानि नामाव बिस्वहरियाव बावनो लाबोनाय थ' नै जोंना निरामिस भाजा बानायनो थाखाय मैगं हानायाबो रेडि जाजोबखाबाय बेनि उनाव आरो नै सम फैलायबाय खुलुमनायनि बे जाबाय बिस्वहरियाव खुलुमबाय आरो जा बाबुनि नामाव लाबोनाय फारौखौ बेयावनो बावनाय जागोन थ' नायलांबाय था लोगोफोर थ' नै दासो अनला ओंख्रि संनो थाखाय अन गुन्दै देगासिनो माब्ला मोनजागोन एख' गेरेन्टि गैला थ' नै जोङो देउरिखौ खुलुमनानै बाथौनिफ्राय जोङो फथा लाबाय थ' बेनो लास्ट नियम Naik. Naik. Kita aja ke potaya. 1, 2, 3. Muntam. Modern lagi. Muntam sampai deh. Ini ayah pun mama. Makam tuh dengar. Mobile lo naik betai. Mobile lo naik betai salah undunane. Kulum negara. Kulum mana ngau? Hah? Kulum ah? Iya mani mama? गोथैसो गोथैफोरनि रुंसारि जालांनाय जाय जाय रुंसारि जालांनाय फुजा न'खराव फुजा होयोना फैयो इसोरबो जानो लुबैयो न'खरनि जाय जाय थांबाय थ' जोंहानि ओंखाम गोरलैनि पुजा होनाया जोब्बाय थ' ओंखामफोरा दा संगासिनो ओमफ्राय दिनै बिस्थिबार ना माबा निरामिस जोंहा मा मा जायो ओमफ्राय माबा प्रिस्टबो खामानि मावो माबाफोर बुङो मामा दिनै आघोन मासाव बयबो रायजो राजायानो होजोबखायो न'खर न'खर बेनिखायनो जों होखांबाय दिनै होखांनायनि उनाव नै दिनै जोबनोसै बेयाव आरो इसोरनि सायावनो जादों इसोरनि सायावनो लोंदों नालाय इसोरखौ सोरजियाबासो इसोरानो सोरजिनाय नालाय आरो बिसोरखौ फालियाबाबो जाया जोङो बिसोरनि सायावसो सोनारना थायो नालाय बेखौ बोसोराव होखानांगौ दे जोंनानै रेडि जागासिनो ओंखाम गोरलैनि निरामिस सयाबिन आरो मा मा दं इयाव फुंखा सयाबिन आलु फान्थाव सयाबिन आलु आरो फान्थाव माबा जायाखै जोगोनार अलकबि होदो जोगोनारबो दङ ओमफ्राय माथो दिनै बिस्थिबार होननायालाय बेदर संखो हा माने लास्टाव जाहोगोन आरो ना गथ' फाग्लाफोरनो लास्टाव थ' जोंना ओंखाम गोरलै जानाया सोलिबाय दङ बाबाजों आंजों ओरैनो लामा बेरायनो फैदो दा न' खाथियाव माने मोनसे आरो ओंखाम गोरलै दं जोंहा मामायानो जायो हिसाबै बैसानाव ओरैनो जास्ट नायनो फैदो जों थाबायगासिनो जोंहानिया ओंखाम ओंख्रि पुजा होनाया जोब्बाय थ' माबाया जाथ'वाखै ओंखाम ओंख्रिफोरा अनला ओंख्रिफोर जोबथ'वाखै ना बा
हो थ' नै जोंना अनला ओंख्रिया रेडि थ' जानायखौ सुरु खालामलांसिगौ दा निरामिसलै लोगोफोर ओंखाम जालांगोन जाना नोङो ओंखाम जागोन जाया खामखौ जाया नोंथां बे खोरदैजों उदै बुंबाय बरिया खोरदैजों नास्ताब नियालि मा जानो आलुगुरा बिसोर खालाम बोराय खावनो बि पाठशाला आबौआ गिदिर गिदिर बेटसोलै बिसोर जाबो आरो बोखारनो जानो हाया बे बियाव अमा फैदो बे ना दोङो आरो फैगोन जानो जादो जाबो ओंखाम गोरलै एकदम लास्ट बेनो आरो लास्टनि आइटेमा गासिबो जागासिनो न'नि गोजा दा ओमफ्राय बाहेरनिया जाजोब्बाय जानानै बिदाय होनोसै जों ना आदै बिदाय होनोसैथ' जों आरो नेबाय थानो हाया रावखौबो सोर मा टाइमाव फैयो खासे खानै फैबाय थागोन फैनायाखै बिदिनो खासे खानै होबाय थानोसै दा नै गामिनिफोराथ' फैबायानो अलमस्ट जानानै थांबाय आरो थ' जानोसै अनला खारैखौ सोर संनाय गोथाव जायाखै सोर संनाय मोजां मोनाखै आं मोजां मोनाखै संफिननांगोन थ' फ्रेन्ड्स जोंना ओंखाम जानाय जाबाय फुरा जागासिनो नै मा जादों नङा मा बानायदो जुमाय लोंदो दे ओमफ्राय ओरै नाग्लो मा हा गारमखौ बे ओंखाम जा लेब्राजो साला खिथु सुग्राजो अ सेरेब नै सेंग्राया मा खालामबाय थादों सेंग्राया दाबो उन्दुनो रोङाखै साला उन्दुलाङाखै हाय भिडिअ नाया मा नाया आक्केला साबसक्राइब खालामदोंना खालायाखै नोंलाय मानो साबसक्राइब खालामाबा भिडिअ खिथिया जोंहा नै फंबाया हेल्पार देउरिया आंनि गारिबो सालायो ट्रेक्टरबो सालायो ओंखाम जागासिनो गोथाव ना फंबाय बरिया ना हिट जादों आंनि मथेथ' अनला ओंख्रि एकदम थार्ड क्लास सोरबा सोर संनाय ओइ बिमा अनला ओंख्रिखौ सोर संनाय थार्ड क्लास साला एमान गोथाव जायो नामा नोंनि फाग्ला फाग्लि खोथाफोरखौ बुंबाय थानाङा बेयाव ओंखामा जा मोजाङै जा पुस्ता जा फोनां दा नागिरगोन दे आं लास्टाव ओंखामा अनला ओंख्रि नै नों जागोन जाया ओंखाम थ' बेनि उनावनो जोङो बिदाय बाय बाय अनला ओंख्रि संग्राया नोंनोमोन नामा अनला ओंख्रि संग्राया नोंनो हा नों नंगौना नङा साला हाब मा रायलायबाय थादों जाखावदों কোনে মনোজ মাগিনে কিয় লাগে কিয় কি করবো আপনি কি করবো মনোজ Kham gwrlwine माइरं गोरलैनो मासो जोब्बायथ' आबौ मेंबाय नामा
हरि ओइ बिजि जा आबौआ मेंबाय फुरा थांनो रेडि थांसिगोन इयो आयो